जोंनि जिहेतु बिसनाथ आरो सनितपुर सोसन जाबाय बेनि सायाव जोंहा गोबां गोजोननाय दङ जिहेतु जोंबो सासे बिटिआरनि सासे भटार्स हिसाबै जों गोबां गोजोननाय दङ बेनिखायनो जों जाबायदि हास्थायदोंमोन जाबायदि जों सानदोंमोन बे दिनै सिमाङा मोगथां महराव मोनफैबाय बेनि सायाव आंहा गोबां गोजोननाय दङ बे बिसनाथ एरियायाव माखासे माने नियादि पाट्टा एबारसि बेफोर कुनु माने लापाट्टा गैयामोन जिहेतु जोङो माने मोनसे समाव 2014 डिसेम्बर 27 डिसेम्बराव जोंहा मोनसे गोबां गिदिर जाथाय जालांदोंमोन गोजोनपुर गामिनि नौमारा जिहेतु गोजोनपुराव बिसनाथ जिल्लानि सिङाव थानाय गोजोनपुर गामि नौमारा एरियायाव गोबां माने गिदिर मोनसे जाथाय जालांदोंमोन जाय जाथायाव माने बर'फ्रा न' सावजादोंमोन आरो बे समाव बिटिआराव माने मा होनो बिपिएफआ सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव प्रमिला आब'आबो मा होनो फरेस्ट मिनिस्टार दंमोन बे समाव प्रमिला आब'आबो जोंनि थाखाय जुदि साननायमोनब्ला हयथ' गोबां जौगागौमोन बै समनिफ्रायनो बर'फ्रा जोंनि फरेस्ट मिनिस्टारा जोंनि बर' हारियानो जादोंमोनब्ला अब्ला जों माने गोबां दावगानो हाबावगौमोन होननानै आं सानो बिसनाथ जिल्ला इउपिपिएल आइजो गांखंनि आफादगिरि जानानै आं बेखौनो बुंनो सानदोंदि जोंनि बिसनाथ जिल्लायाव इउपिपिएल हान्जाजों गोबां सापर्ट दङ आरो गोबां जोङो 20टा बुथ कमिटि दानानै लानो हाबाय इउपिपिएल हान्जा दोलोनि जानानै आरो बे जोंनि जिहेतु बिसनाथ आरो सनितपुर सोसन जाबाय बेनि सायाव जोंहा गोबां गोजोननाय दङ जिहेतु जोंबो सासे बिटिआरनि सासे भटार्स हिसाबै जों गोबां गोजोननाय दङ बेनिखायनो जों जाबायदि हास्थायदोंमोन जाबायदि जों सानदोंमोन बे दिनै सिमाङा मोगथां महराव मोनफैबाय बेनि सायाव आंहा गोबां गोजोननाय दङ दिनैनि हिन्जाव गणतन्त्र मुगायाव गोबां हान्जानि फैनायनि मोन्थाया बयहाबो दङ नाथाय जों बास बेखौल' बुंनो हायो जे जों बिटिआराव सोसन जाबाय बेनि थाखाय जों इउपिपिएल हान्जाखौ सापर्ट होनांगौ आरो गोबां राजनितिकआ फैनानै गोबां बाथ्रा जों बुजायलांबाबो जों माखासे रायजो राजाफोरखौ जिहेतु जोंनि हारि आरो सोदोमस्रिखौ लाखिनांगौनि थामोन्थाजों जोङो रायजो राजाखौ बेखौनो खावलायदों जे एबार खनसे इउपिपिएलखौ 5 बोसोर सापर्ट होबावनानै जोङो जोंनि जौगाथायनि खामानि मावनो थाखाय प्रमद बर' सारनिसिम माने जों खामानि मावनो थाखाय हेफाजाब होनो थाखाय जों गासैबो रायजो राजाखौ जों खावलायदों आरो जिहेतु प्रमद बर' सारा जोंनि बर' आइजोफोरनि थाखाय गोबां आसनि बिथाङा फोसावदों जेरावनाखि अनसाय बिथांखि आसनि आलारि सोरां बिथांखि आरो माइनाव सोरां बिथांखि जिहेतु एसएससि ग्रुप सेल्फ हेल्प ग्रुप बिथांमोना 75,000 अनसुंथाइ होबोगासिनो दङ आरो बेनि गेजेरजों गोबां गोरिब दुखिया न'खरनि फिसाफोरनि थाखाय फरायसाफोरनो गियान सोरां बिथांखि जेरावनाखि फरायसुला फरायसुलिफोरनो स्कलारशिप महरै होदों आरो बेजों लोगोसे जिहेतु कलेजाव फरायबाय थानाय गथ'फोर बिसोरनि थाखाय प्रमद बर' सारा मा होनो इन्सुरेन्स खुलिनानै होदों दिनैनियाव आरो मा होनो जिहेतु दिनै मन्दिर मसजिद थानसालिफोरनि थाखाय बिथाङा आलारि सोरां स्किमखौ होदों बा आसनिखौ होदों बेनि थाखाय खोब गोजोननाय मोनदों जे माखासे आसनिया जे आरो बेनि सायाव रासिन गोजोननाय जिहेतु जोंनि बिटिआरनि चिफ जानानै जोंनि बर'नि हारिनि माखासे मिनिंफुल माखासे सोदोबफोरजों बिथाङा बैफोर नामफोर आसनिफोरखौ दोनदों खोब सिनायजादों गासैबो हारि जाथिया दिनै बेफोर मुंजोंनो हयथ' आसनिफोरखौ फिलाप खालामनांदों आजावनानै लानांदों बेनि थाखाय खोब माने गावखौनो गौरब खालामदों बेबायदि जोंनो दैदेनगिरिखौ जोंनो उनसिबांनांगौ आरो माखासे जिहेतु जोंनि बर' समाजखौ गोजौ फारसे दावगालांनायनि सिमां बिथाङा सुजुदों बिथाङा नुदों जेरावनाखि जों जे डाबल इ निट जेरावनाखि इउपिएससि एपिएससि बेफोरनि थाखाय जोंनि बर' हारिफोरखौ सिगाङाव बर' हारि होननानै बुङोबा हाथियार हमग्रा गोबां गियोमोन माने हाथियार हमग्रा हारि गोबां अन्य हारिफ्रा बुङोमोन जोंखौ आसामिसफ्रा बुङोमोन बर'फोरनाव बुजिनाय गैया गियान गैया हाथियार दैग्रा मानसि होननानै गोबाङा बुङोमोन नाथाय सानसे समाव आं सानो जोंनि बर'फोरखौ गियानजों गिजागोन दा जिहेतु प्रमद बर' सारा दैदेनलांगासिनो बैफोर दैदेनलांनाय माखासे पलिसिफोरजों जुदि जों खारफानो हायो बा प्रमद बर' सारखौ जिहेतु जों सापर्ट होनो हायो अब्ला सानदों सानसे समाव जोंबो स्टेटखौ सालायनो हानाय मानसि ओंखारगोन आरो बै स्टेटखौ सालायनो हानाय मानसि आरो जोंनि बर' हारिखौ बयबो सानगोन गियानजों गिजानाय सासे बर' हारिया जोंना गियानजों गिजानाय जाहैनो हागौ होननानै आंबो सानदों आरो जिहेतु प्रमद बर' सारनि दैदेननाय दिनैनि बायदि थांबाय थायोबा जिहेतु दिनैनि बायदि दैदेननाय सरकारा आवगायसिबां जुदि थांबाय थायोबा देनांसिबां इयुनसिबां जुदि थांबाय थायोबा 15-10 बोसोरनि उनावहाय माने बर' हारियाव गोबां डेभेलपआ फैनो हागौ होननानै आं सानदों आरो आं मिजिंथिदों आं बेखौल' बुङो बिपिएफ हिसाबै जों दोल हिसाबै जों रावखौबो माने गाज्रि मोना जिहेतु जोंनि बर'निनो दैदेनगिरि नाथाय जों बेखौसो नांगौ जोंनि बर' हारिया बेसेबां डेभेलपआव थांखो जों बेखौसो नायो जोंनि बर' हारिया बेसेबां बिटिआराव हाबसन जादों बा हाबसननो बेसेबां बाखि दङ बेखौ जोङो हाबसन फुल प्लेजेड खालामनायनि मोनसे जोंनाव सिमां दङ जेरावनाखि गासैबो दैदेनगिरिफ्रा बास बे मोनसे थांखिल' खारो आंनि थाखाय बे खावलायनाय जिहेतु जों बर' हिसाबै गासैबो खौसेथियाव थानो लुबैयो आरो जिहेतु 17 बोसोर बिथांमोना सालायबोबाय
नुबाय बिटिआर सरकारखौ अब्ला जोंनिया बे बिश्नाथ एरियायाव माखासे माने नियादि पाट्टा एपारसि बेफोर कुनु माने लापाट्टा गैयामोन जिहेतु जोङो माने मोनसे समाव 2014 27 डिसेम्बर ना 27 डिसेम्बराव जोंहा मोनसे गोबां गिदिर जाथाय जालांदोंमोन गोजोनपुर गामिनि नौमारा जिहेतु गोजोनपुराव बिश्नाथ जिल्लानि सिङाव थानाय गोजोनपुर गामि नौमारा एरियायाव गोबां माने गिदिर मोनसे जाथाय जालांदोंमोन जाय जाथायाव माने बर'फ्रा न' सावजादोंमोन आरो बे समाव बिटिआराव माने मा होनो बिपिएफआ सरकार सालायबाय थादोंमोन बे समाव प्रमिला आब'आबो मा होनो फरेस्ट मिनिस्टार दंमोन बे समाव प्रमिला आब'आबो जोंनि थाखाय जुदि साननायमोनब्ला हयथ' गोबां जौगागौमोन बै समनिफ्रायनो बर'फ्रा जोंनि फरेस्ट मिनिस्टारा जोंनि बर' हारियानो जादोंमोनब्ला अब्ला जों माने गोबां दावगानो हाबावगौमोन होननानै आं सानदों आं आब'खौबो गाज्रि मोना हयथ' गासैखौबो जों नुजोबाबो जानो हागौ खिन्थु बै समाव जोंहा जाथाया जाबाय बे समाव जाथायखौ खोनानायनि हयथ' सुलुङा आब'नाव थानांगौमोन आरो बिटिआर सरकारनि जिहेतु हाग्रामा महिलारि सार बिथांनिसिमबो बे जाथाया खोनाहैनांगौमोन आरो जोंखौ अनसुंथाइ आरो मदद होफैयोमोनब्ला हयथ' जों गाहाम मोनगौमोन गोजोननाय मोनगौमोन जिहेतु प्रमद बर' सारा बे समाव दुलाराय बर' फरायसा आफादनिनो सासे आफादगिरिमोन बे समाव बिथां सारा जोंनियाव फैनानै खबर लाफैनो हादों खोब गोजोननाय मोनदों सासे दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरिया जोंनियाव बाहागो लाफैनानै जोंनि अनसुंथाइ होफैनो हादोंमोन बै समाव खिन्थु बिटिआराव जिहेतु बिपिएफआ मा होनो सरकार सालायबाय थादोंमोन 17 बोसोर बे समाव जुदि बिटिआरनि सिफ जालायनानै जुदि जोंनिसिम मोनफैनो हानाय गोहोआ गैयाबा होमबा जोंखौ नायफिननाय जोंनि बर' हारिखौ मोजां मोननायनि माने माबाखौ नुहुरा आरो जोङो माने जाहिथु जों हास्थायदोंमोन जोंहाबो बिटिआराव जोंनि बर'नि दैदेनगिरि दङ जोंखौ नायफैगोन जोंखौ अनसायफैगोन माइरं खलबसे सेरसेबाबो जोंनो होफैगोन जिगांसेबाबो जोंनो होफैगोन होननानै बिश्नाथनि गोजोनपुर गामिनि गोबां रायजोफोरा सानदोंमोन आसा फारिदोंमोन नाथाय बै आसा फारिनायफोरा फेलें जालांजोबदोंमोन बेनि थाखाय गोसोआव गोबां गाबखांनाय मोनदों आरो बै समाव ओरैबायदि जाथाय जादोंमोन जेरावनाखि जों गोजांस्रिवो दिनैसिमबो माने बिमा बिफाफोरा खोन्थानाय मथे जोंथ' बे समाव न'आवबो गैयामोन गोबां माने गोजांस्रिवदों बे समाव जिगांसे लांफानो हायाखै थाखा थफ्ला मोनसेबो लांफानो हायाखै माइ दै सावजाजोबदों बेफोर दुखुखौ माने जोंनि बोराय बुरै गामिनिफोरा गासैबो मिथिगौ बेनिखायनो दिनै जोंनि गासैबो गोजोनपुर गामिनि रायजो राजाफोरा माने आरो बे जोंनि बिश्नाथ एरियायाव माने बांसिन जोंहा प्रमद सारनि थाखाय माने गोबां सापर्ट दङ आरो गोबां मदद खालामदों सारखौ आरो सारनि दैदेननायखौ गोबाङानो मोजां मोनो